हेलौ लोगोफोर दिनैहाय बयबो आंनि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैहाय आङो लाइभआव फैबाय नै गोबाव समनि उनावहायसो दिनैहाय फैनाय जाबाय। नायलांदो दिनैहाय सोर सोर फ्रियाव दङ दसे रायलायनोसै। माने आं फैबाय थानाय जाया, अनलि आंनि भिडिअआवहाय बांसिन फैनाय जायो। होनब्लाबो दिनैहाय गोबां बाथ्रा एसे एन्टारटेनमेन्ट रायलायनो सानदों लोगोफोर। Mayardi apam droliro zadu lima doaner apam shumlala I live laroko. Hey ada okay. Ya te live laroko hita mitsa ate nereola ikyacha. Chodano boroche itza ade yoyep kila tulile. Shumlala I naga linguist landu chodano. Teneha nga naga linguist na railegan nasaka sinjungba. Nikane फैलादो दसे आंनि स्टेन्डआ माने आं बुंहरनायसै माने आंनि स्टेन्डआ ओरैसो दोनदों दै माबा मबाइला ओरै गोलाव दोनजाया आरोखि ना। क्या हो गया रे बाबा? हेलो नर अपम द्रोलिरो तु सासो भिडिअ जाति तासी रोटेशन ला दुलिले तु गदारबा क्या हो गया रे बाबा? नै मबाइलाखौ ओरै लानो मोनाखै आङो, मानो होनबा मबाइला ओरैसो दोननाय जादों दै। दाबो आं ओरै दोनदों नै दायो ओरैसो दोनदों। ओरै आखाइजोंसो ओरै दोननाय जायाखै, ओरै दोनदों आरोखि ना। बेनिखायनो मबाइला एखेबो माबा जादों नै रटेशन ओरैसो जानानै दङ। हेलौ मेयारदि द्रलिरो दङ नै मा खालामदों? दङ ओरैनो जिरायनानै दसे माबायावहाय बिसिनायाव जिरायनानै दङ। लोगोफोर नोंसोरलाय मा खालामलादों? आङो गोबावनि उनावहाय दिनै फैनाय जाबाय। दिनैहाय आङो रायलायगोन जाहैबाय अनलि नोंसोर सोरबाफ्रा बुजिनो हागौ, सोरबाफ्रा बुजिनाय नङा गोबाङानो। होमब्लाबो आं दिनैहाय नागा भाषाजों रायलायगोन नोंसोरजोंहाय। माने आं दं आदा अके ओंखाम जाखांबायना जाखाङाखै? माने आंनि थाखाय नोंसोरो गोबां मानसियानो आंनि काहानिखौ मिन्थियो जानो हागौ। बेनिखायनो आं दिनै नागा भाषाजों रायलायगोन नोंथांमोनजोंहाय। माने मबाइलासो मा जाखो ओरैल' जाबाय थाबाय। र' आङो माबा खालामनि र' दे आङो माबा खालामनि लोगोफोर। किधर गया? माबायानो मा जाखो? आङो बेगआव हरनानै ओरै लाबोग्रोनि आङो। बेनो बे रटेशन माबायानो आं बानायगासिनो दङ। माने आंनिहा एसे खोमसि नुदों आरोखि ना। औ हाय हेलौ ब्रादार मोजाङै दङ दे, मोजाङै दङ। दिनैहाय नोंथांमोनजों आङो नागा भाषाजों रायलायगोन। दाबो आङो अट'मेटिक आंनावहाय रायलायला एसे मबाइलफ्राव माबाफ्राव रायलायोब्ला एसे अट'मेटिक मिनिनाया फैयो आंनावहाय। मानो होनब्ला आंबो मिथिया बेखौहाय। माने आं दुखु थाब्लाबो मिनिनाया थानांगौ होनब्लासो बयखौबो मोजां नुयोना। रागा जोंना थायोब्ला मबाइलावहाय गाज्रि नुयो, बेनोसै आरोखि ना। आङो दिनैहाय नोंसोरजोंहाय रायलायगोन जाहैबाय नागा लेंगुवेजजों। नोंथांमोना सोर सोर नायदों आंबो नुगासिनो दङ। थेंक इउ नायग्राफोरनिसिम। आं दिनैहाय नोंसोरजों एखेबारे नोंसोर बुजिनोबो जानो हागौ। माने 100आव 100 बुजियाबो जानो हागौ, 100आव सासेयालाय बुजिनोबो हागौ। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आङो। माने आं जि नागालेण्डआव थादों बिनि भाषाखौ आं रायलायगोन। बेनिफ्राय आंनि काहानि गोलावखौ आङो मालाबानि समाव आरोबाव नेक्स्ट टाइमाव आङो मोजां भिडिअ लाबोबावनो सानदों आं नोंथांमोनजोंहाय। माने माखासेफ्रा मिन्थियाखै आंखौहाय, माने माखासेफ्रा मिन्थियो। माने आं गोरलैनिफ्राय नागालेण्डआव थायोमोन। दाबो उन्दैनिफ्रायनो माने आं बर' रोङामोन, दा बर' रोंबाय। नोंथांमोननिसिम जोंनि हारिनि जायगायाव सफैनानै मोजां मोनबाय। माने मबाइलानो आं ओरैसो दोनदों नालाय, माने आंनियावहाय एसे खोमसि जायो, बेनिखायनो सिनायनो नागिरा।
नोंना मोजाङानो दं आदा मोजाङैनो दङ मोजाङै दङ नोंना मोजां मुङा दंना आंनि मोजां मुङानो आंनि बिमा बिफानि दोननाय नामानो जाहैबाय जुवेल नार्जारि माने बेयावबो बिराद आं मोनसे काहानि खालामनानै आंनि लाइफआवहाय आं गोसोखांथि रिमेम्बार आङो दोनदों आंनि इउटुब चेनेलखौ मानो होनब्ला आङो आंनि जय नार्जारिया आङो नागालेण्डआव दोनदों जय नार्जारिया नागालेण्डनि आइ आफाया बेनिखायनो आं जय नार्जारि लायो माने आंनि बिमा बिफानि दोननायानो जाहैबाय जुवेल नार्जारि आरोखि ना बेनिफ्राय माबाया नागाफोर दोननाया आंखौहाय इंलिस रावजोंहाय माबा दोनदों जय दोनदों आरोखि जय सांदाम बेनिफ्राय मोनसेया आरोबाव मैलि सांदाम माने अनजालु आरोखि ना मोजां मुङा दङ आंनि मोजां मुङानो जाहैबाय जुवेल नार्जारि मिथिबायना माने फेसबुकआवबो आङो जुवेल नार्जारि होदों आंनि मोजां मुङा बेनो आरोखि ब्र' बेनिफ्राय आङो बिनिखा दोनबाय जय नार्जारिखौ आङो इउटुब चेनेलाव दोनबाय माने होजों आइ आफामोना दोनना होबाय नालाय आं बिराद गोसोखाङो बेनिफ्राय होजों देरबाय फोलावबाय बिराद मोजां अके गाबनायनि थाखाय दुखुबो जानो हागौ दुखुबो जाया जानो हागौ बेखौ आं गोबां माबा नागाजों रायज्लायनो सानदोंमोन अबस्से कमेन्टआव फैबाय थाबाय नालाय जोंनि बर'फोर गोजा नालाय अबस्से बेनिफ्राय नोंथांमोना गेलेबाय थानायखाय आं बुंनाय जाबाय दाबो दुखुनांथाव समनि गेजेराव गोजोनथाव खौरां ने बिदिबो आरोखि खोथायावहाय दाबो मा होनबावनो संसाराव बयनिफ्रायबो बिमा बिफाया मोजांनि थाखाय खामानि मावो गाज्रिनि थाखाय मालाबाबो मावा नोंथांमोनाबो मिथिखायो बेखौहाय केमेरानो एखेबारे ओरै खोमसि जानानै थादों आरोखि नोंथांमोननि मेसेज लिरनायखौहाय फुस्ला नुदों आरोखि नोंथांमोनासो माबायदि नुदों आं मिथिलिया गुसुं गुसु गुदुं माथो गोलैखो आंनिलाय र' आं आखायावनो लानि दे मबाइलखौ बिदि दोनग्रा गैया आरोखि माने नै बे बुस्थुआ बिदि जानानै थादों आंनिया बिदिसो माने स्टेन्डखौ लाबो गारियाव दोनलानो लाना थांजायो आरोखि ना आङो बेनिफ्राय बिनाय समाव हरा होनब्लाबो एसे उसुबिदा मोनो बेनिखायनो आं ओरैसो दोनदों आरोखि ओरै गोलावसो दोनदों आरोखि ओरै गुवारसो ओरै गोलाव दोननो मोनाखै ला नोंथांमोनजों आङो दिनैहाय रायज्लायनोसै बेनिफ्राय नोंथांमोनजों बर'नि रायज्लायनांगौ ना नागानि रायज्लायनांगौ खोन्थाहरलाय कमेन्टआव मेसेजआबो फैगासिनो दं सोर मा मेसेज हरखो वाट्सएपआव मिथिला अके बर'नि बुंबाय होनब्लालाय नोंथांमोना गगाबो मोनदों दाखालिनिफ्रायनो माने बल खेला जोंनि फाथाबारियाव बल खेला जादोंमोन नालाय बेयावहाय बल खेला जानायावहाय निहोरजों जाबजों जानानै एसे गगाबो मोनदों अबयसे मैसो गारामाखा नों दा ने नोंनि फंबायमोन ने अबयसे आङो गोरलै समाव बिमा बिफाया नागालेण्डआव फोरोंनो थिनहरदों आरोखि ना दाबो फोरोंनानै आं होजों थाहैनानैहाय थायै थानानै फार्स्ट मालिकआव आं थादों आरोखि ना थानायनि उनावहाय आङो फार्स्टनि मालिकआ बिराद बुयोमोन आं सैथो खोन्थाजोबनायसै मानो होनब्ला बेयाव थगायनाय गैया आं नंगौखौ खोन्थागोन खोनासंदों माने फार्स्टआव आं थानाया बिराद बुयोमोन दाबो आं थानो हायिखाय आङो खारदों खारनायनि उनावहाय आंखौ हमनानै लायफिनदों आं केप्टेन बायदि खारनाय जादों दाबो आङो खारनायनि उनावहाय हमनानै लायफिनदों ओमफ्राय लास्टआवहाय आङो खारनायावहाय माने सहायनो हायिखाय माने बुनायाबो ओरैबायदि बुनाय जादों गोसोखांला बोरैबा मोनो माने फिसाजो सासे दङमोन फिसाजो सासेया रान्दि फिसा साथाम दङमोन माने बिनि फिसायाबो बिराद मोजांमोन अबयसे आंनि नुनायावहाय फिसायनि सैथोआनो मोजां नागारामोन दाबो हिनजावनिनो एसे गाज्रिमोन आंनि नुनायाव आरोखि ना
बेबायदिमोन आरोखि माने हिनजावा जौ लोंनानै फैयो, जौ लोंनानै फैनानै बिदिनो नांलाय खमलायनानै बिदि दावराव दावसिया नागारलायनाय बायदि मोनदों आंनि बुजिनायाव। आंखौ जेरै खालामदों बेबायदिनो आं बिदि मोनदों। दाबो हिनजावा आं थानाय समावहाय जौ लोंनानै फैयो, मोनायाव जौ लोंनानै फैनायनि उनावहाय दरजा ओरै थाक थाक बुफैयो आरोखि ना, आं उन्दुग्रा साइडजोंहाय। दा बिदि बुफैनायावहाय थामिन होआला आंखौ, बिदिनो ओरै खोमा खेबना होयोमोन, दाबो खर' थिख्लायलाङोमोन, बिदि जायोमोन आरोखि। दाबो अननाया अनो, बुयोबो बिदि आरोखि। होनब्लाबो आं उन्दै सम होनब्ला आं 5 इयार्स बिदिल' जागौमोन दा, आं गोरलैल'मोन अब्ला। बेबायदिनो बुबाय, बेनिफ्राय आंबो उन्दै मानसि, बेनिफ्राय सानफ्रामबो आंनि मेगनाव मोदै गयोमोन आरोखि ना। बिदिनो मोदै गब्लाबो माथो खालामनो, अबयस्से बुंनो थाङोब्ला आंनि आइ आफायाबो मोजांनि थाखाय थिनहरदोंमोन लेखा फोरोंनो थाखाय। होनब्ला बै समावहाय जोंनिया गामिफ्राव बिदिनो इंलिस बिदि बायदिसिना गैलाया, दंब्लाबो बिराद खम। बिदिनो थुक्राझार बे स्कुल बेफोरल'मोन स्कुला इंलिसआ। बेनिफ्राय जोंनि गामि बिदियावहाय इंलिस मिडियाम बिदि गैयामोन। बेनिफ्राय जोंनि बर' फिथाराव दङमोन, बियो बाबा रोखोमानो खुलिना गालांदों। दाबो दिनैसिम दङ, बेयावहाय गोबां मानसियानो मोजां मोजां रोंनानैबो थांनानै दङ। माने जायफ्रा गोसो होनां फरायदों बिसोर रोंनानै थांनानै दङ। दाबो आंखौहाय बिदि बुयै बुयै बुबाय थासै। दाबो आंबो उन्दै सम, बे समावहाय खामानि दामानियाव एसे स्मार्ट नङा होनब्लाबो, गोरलै सम होनब्लाबो, आंनि हिसाबाव आं गोरलै समाव मावब्लाबो नोंना जिएफ दंना मा आदा? जिएफआथ' मा होनबावनो, सिगां दङमोन, माने नागारलायनाय जाबाय, हाबा जाहैबाय, गैले बाबु। गैले गैथ'ले माने हाबा जाहैबाय। माने आं नागालेण्डनिफ्राय फैनानै बर' रोंनायनि उनाव आङो बर' सिख्ला गोसोथोनायदोंमोन। दा हाबा जाहैबाय, दा आङो सिंगोलावनो दङ ओरैनो। दिनाहाय जायखौ मोनो बेखौ लानायसै बाबु। बिदिनो बुबाय थायोमोन आंखौ, बुबाय थानानैहाय आं बिराद सानसेयाव सानफ्रामबो गाबनाङोमोन। दाबो आं स्कुलाव थाङो, होनब्ला आं क्लास 8 निफ्राय 1 सिम फरायदों बे जायगायावहाय। आं जि फार्स्टआव थादों बेनावहाय आं 1 सिम फरायदों। दाबो बिदि फरायनानैहाय आङो रिसेस टाइमावहाय 12था जाला, बिदिनो हाफ टिफिन मोनो नालाय, रिसेसावहाय आङो फैनानै ओंखाम जाफैनांगौमोन। माने बिसोरनिया फुङावहाय ब्रेकफास्ट, बेनिफ्राय सानावहाय जालाबाया, होनब्लाबो आं सानाव जाफैयोमोन, फुङावहाय साल' लोंनानै थाङोमोन आङो। दा बिदि जानानैहाय सानावबो आंखौ स्कुलनिफ्राय रिसेस टाइमावहाय फैयाला आंखौ बुयोमोन। बिदि बुलाबो माथो खालामबावनाय, फैयाबाथाय बुजायोमोन आरोखि ना। नोंना माथो मोजां मोननाय दं दे। अबसे हाबा जाहैबायमोन। हाबा जाहैनानै मा होनांगौ, दा गोसोथोदों सासे, दे गोसोथोदों, जिखुनु गोसो थोनायालाय थोदों दे सासे। गोसो थोदों थोनायालाय दे, होनब्लाबो बियो आंखौ गोसो थोयोना थोआ आं मिथिया, बुंनो हाया, बेनो आरोखि ना। बिदि गोबां बिदि जाबाय थाबाय आरोखि ना, आंखौहाय बुयो मायो। बेनिफ्राय गोजान गोजानाव अमा आदार बायदिसिना बिदिनो हाग्रा लायनांगौ, हाजो जायगा। बबेनि आदा? बिदिनो खाथि खालानिनो बाबु, बारा गोजाननि नङा। एखेबारे जोंनि आइलेण्डखौ बारनांगौ आरोखि ना, आइलेण्डखौ बारनांगौ। आइलेण्डखौ बारनांगौ, जोंनि आइलेण्ड फाथाबारिखौ बारनांगौ। बिदिनो दङ दंनायालाय। मबाइलासो मा बिदि दोंब्ला जाया। एखेबारे माबा रायज्लायनायाव गोसोथोनायनि फैबाय दै। गोजाननिसो आंनि गोसोथोनाया, गोजाननि। आइलेण्ड होनब्ला जों बेखौ इयाव बुजिबाय दा, एखेबारे जागा जोबथानाय जायगानिसो आंनि गोसोथोनाया दै। दा आं बिदिनो बुजाबाय थाबाय, बुजाबाय थायै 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 थानानैहाय आं सहायनो हायाखिसै। दाबो आं गोजान जायगायाव खारदों आरोखि ना। आङो सर्ट खोन्थाबाय आङो, माने मालायनाव थायोब्ला बिराद साननांगौ जायो। माने
नंगौ, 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 नंगौ। नंगौ दे, नंगौ। बेनो। आङो गोजानाव थाना माने आङो खारबाय आरोखि ना। बे सिगां खारैनि सिगां आंखौ ओरैबायदि खालामदों बे न'आवहाय। माने माने बेयावहाय आङो सिगां थानायावहाय ओरैबायदि जाबाय जिखुनु आं दोनथ'ले आं खोन्थालांनायसै नोंसोरनो। माने बेयावहाय सैमानो ओंखाम होनांगौ, अमानो ओंखाम होनांगौ संनानै हाग्रा बायदिसिना लायनांगौ। लायनानैहाय हाबा लादो आदा। हिनजावानो फैया मा खालामबावनो। आंथ' लायनो सानबाय। देग्लायलाय लायनो सानदोंमोन फैयानो। मा खालामबावनो। गैया फैयानो। दाबो बिराद गोबां माबाबाय आरोखि आंखौहाय बिदिनो सैमानो ओंखाम होनाय मानाय बिदि खालामबाय। होनायखौ आं जेबो मोना। अबयसे आं बे समाव गोरलै सममोन ना। बिराद ओंखाम जासुलामोन। हेल' ब्र' हेल' ब्र' लाइभआव फैदों नै दिनैहाय। दानि इदि जानानै आङो ओंखामखौ आं जाला उदैया बुङा इदि जादों। बेयावहाय आं मा खालामदोंमोन। आंखौहाय बिदिनो सैमा आदार होनाय मा होनाय बिदि खालामबाय मोजां जाबाय जेबो नङा। खामानि जोबब्ला स्कुलाव थांनांगौ दाबो आङो मा होनो ओंखाम हैयो आरोखि ना सैमानो। सैमानो ओंखाम हैनायाव आंनि ओंखाम जानाया आद्रा थायोमोन उदै बुङामोन आंनिया। उदै बुङियावहाय आङो मा खालामोमोन। सैमानो ओंखामखौ आङो हैयोमोन आरोखि ना। ना गोरान सावबाय सावनानैहाय दादा मा खबर मोजां बाबु मोजां। नानि जाखो ना बाबु जाखो मोजां ब्र मोजां। दाबो आङो बिदिनो हेल' ब्र' हेल'। दानि दाबो आङो सैमानो ओंखाम हैला आङो मा खालामोमोन। खोमसि समाव आरोखि ना बे खामानिया माने सानावथ' हाया। माने सैमानि थाखाय न'खौ आलदा आलदा इदि लुनानै दोनोमोन। दुखु मोननाङा दे दुखु मोननाङा। आं दुखु मोनबाय आदा दुखु मोननाङा दे। माने आं सैमानो ओंखाम हैयोमोन मोनायाव मोना सान आंनि आखायाव नालाय आं थाला। दाबो आङो सैमानो ओंखाम हैनायावहाय बिदिनो न' फिसा फिसा लुयो नालाय बे न' लुनायावहाय आङो साइडनावहाय ओरै थाथेला लाइटना खोमसि जायो नालाय। बे समावहाय आङो सैमानि ओंखामखौ खावसे जानानै होयोमोन। उदै बुङा नालाय सैमानि ओंखामखौ आङो खावसे जानानै होयोमोन आं। बेनिफ्राय सैमाया आदाल' मोनजायोमोन। दाबो बुङोमोन मालिकआ सैमाया सोंबावला सैमाया ओंखाम बुङाखै उदै बुङाखै नामा होननानै बुङो आरोखि ना। उदै बुङाखै नामा होननानै बुङो दाबो जानो आं मिथिया बुंदोंना बुङाखै नैबे बुङो आरोखि नङाब्ला आङो खावसे जाखाबाय सैमानि ओंखामखौ। माने आंनि थुरसियावनो दादा थांबाय। दादा थांबाय माने आंनि आंनि गोसो थोनायाथ' दाथ' गैया जाहैबाय न'आव ब्र'। बेखौनो मालाबा लोगो मोनलायब्ला लाबोनायसै ना माथो होनो। आंनि मोजां मोननाया मानियोब्ला लाबोनायसै। दाबो आङो ओंखामखौ जानानै होयोमोन जाना होनानैहाय आङो सैमाया आद्रा थायोमोन ओंखामा थोआखिसैदां होननानै बुङोमोन। दानि बिदि जानायावहाय आङो सैमानि ओंखामखौ जाना होबाय नालाय उदैया आद्रा थाबाय। बेनिफ्राय आरोबाव हैफिनोमोन आरोखि लाससो सैमाया उदै बुङोमोन आरोखि माने सैमानि ओंखामखौनो आं खावसे जानानै होयोमोन आरो दादा आसामिस आङो आसामिसखौथ' एफाराब रोङा अके आमि आसामिसथ' इमान पियर नाजानो हयल' आमि অলপ অলপ কথাটো পাতিম হ'লে আমি যি আছামিজটো কথা পাতে এইটোতো পিয়ৰ নহয় কি হইল মোৰ আছামিজ কথা পাতিলে নাগামিজ
এরকম যায় মোর মানে আসামিজ কথা করাটো মানে নাগামিজ লিंगुइज নিচিনাই যায় মোর बाजै लाबोदो आदा समाबो जाखाबाय समाथ' जाबाय हाबा लानायनि समा जाखाबाय नोंगौ माने बैसोआबो जाबाय थिनबाय बोथोराबो बेनिफ्राय नोमबाजैयानो थाथ'नायनिल' खोथा बुङो मानो होनबा लागोन ना लाया बेखौ बुंनो रोंले आरोखि ना आं बुंनो रोंले लायो ना लाया गाव मिथिगौसै माथो होनबावनो नेनोसै बेसे गोबाव नेनांगौ बेनिफ्राय जोंनि आंजों दा जाय जाया आंजों रायज्लायगासिनो दङ मबेनिफ्राय हरदों खोन्थाहरनो हागोन नामा सोरबा चिरां सोरबा बङाइगाव क'क्राझार गसाइगाव बेंगलर केरेला जिखुनु जोंनि बर'फोर गोजानाव थाया माने बेंगलरखौथ' बारा बुंनो हाथ'नाय नंले मानो होनब्ला दा डिउटिनि टाइमबो जाबाय दा बिसिनि डिउटियाव मावगासिनो दङ हाग्रामा महिला जिन्दाबाद जाथोंसै हाग्रामा महिला जिन्दाबाद आं चिरां उगुरिनि आदा अके उगुरि अके चिरां उगुरिलालाय आंनि गामिनि खोलानिफ्राय रायलायदों बिथाङा जोंनो सारमोना जोंनि फंबायमोना थिगैनो दङ थेंक इउ आरोबाव माखासेफ्रा मबेनिफ्राय रायलायदों खोन्थाहरदो दे आंनि गामियाखौथ' मिन्थिगौ जानो हागौ गोबाङानो मानो होनब्ला आंनि नायनायावहाय बेखौहाय जोंनि चिरांनिफ्रायनो नायजोबदों बायदि मोनगासिनो दङ नोंहालाय मा गामि जाखो आदा नों चिरांनिलाबो उगुरिनि आंना गामियानो जाहैबाय नारें गोदै होनो जोंनि आइलेण्ड नारें गोदै होनो आंनि गामियाखौहाय फाथाबारि नारें गोदै होनना मिन्थियोना नारें गोदै होनब्ला सोरबाफ्रा थगायदों सानो फाथाबारि नारें गोदै आंनि गामिया मा ओंख्रि जालाखो लोगोफोर दिनैहाय मा ओंख्रि जालाखो खोन्थाहरदो दे आंथ' ओंखाम जायाखिसै ओंखाम उखैयाखै माने गुमैदांस्रांमोननि गामि गुमैदांस्रां नंगौ नि गुमैदांस्रां गामिनि जोंनि एखे गिर्जाखा नंगौ अबयसे दांस्राङाथ' सानै साथाम दङ मोनसेयाथ' माबा जोंनि गिर्जायाव हाबो दांस्रां गोलैया जोंना लंमोन आदा अके दे आंथ' मैया क'क्राझाराव मोनायाव थांबाय मोनायाव थांनानैहाय बेंटलाव थाबोबाय आं रुमाव थाबोनानै हजोंनो बार्थडे जानो लिंहरदों नालाय उफाय गैया थांनानै जाहैबाय जानानै आं हजोंनो दाउजों अमा बिबु बर'दिननि बायदि जानानै फैबाय आङो 6 फाथाबारिनि 6 नं फाथाबारिनि आदसा हिन्जाव मोनहैनाय गुमै हिन्जावाथ' गैयालै दाबो मारै जाखो गैया माथो हिन्जावानो माला लाबावगोन आं बेखौथ' बुंनो रोंले माने लाग्राफ्राबो माने मा होनो बिदिखौ दोनथ'नायल' जायो माने फैनो नागिरा माथो मारै जाखो बुंनोनो हाला आं ओमफ्राय माखासेफ्रालाय मा ओंख्रि जाखो चिरांनि गोजा नामा गासिनबो चिरांनि गोजा नामालै हिन्जावानो गैयालै आंनि हिन्जावानो गैथ'वा दे सोरबाफोर दिनांहाय आग्लायनायफोरखौ लानायसैलै
आग्लायनायफोरखौ आयै गासिनबो रेडि रोदांलै नै आंनिया गासिनबो मा बेटारि चार्ज होदों आं माबायाव नै नायनो हागोन नोंसिनो देखायगासिनो दं आङो रेडि रोदांल'खालै मा होननांगौ जाखो नायदो नै बेटारि चार्ज होदों आं केमेरानि बेंकआबो इयावनो दोनदों नै आं माने बेखौ फुल चार्ज जागौ माने आं इदिनो होबाय थागोन चार्ज फुल जालासो आङो बेखौ बख'नानै दोनगोन आरोखि ना Hello, tu sachoa de dashi sami marobai. Nya kado anya du lile, kadaraba. Nya anya du tinyale. Ronga I sacho dano. I shomalale ina. Duna mala du chodano naga linguist la duna chodano narade. Yo naga linguist choda chodana na muishi sano kole. Hatsana ina de naga linguist la na chodayale, naga yu la na chodayale. Hatsana narmina. Ino kole du kada chodara na merade. Kanara maya zona. Ile shomalala maya zubi yaida to pamyale. That is only singwa to yongo. To me, mutsu. It's a yaida to yoyabji la pamyale, it's at this. Anima mangepi lite. At this anima to navala rachi was aita. Football at a mess liches aira yamila salata. It's a muchira shibadi to it a sanara by mangepi by design. Mangepi shone it's a shamo alan chicken bobon by that yabjila. Did I sing a song? The double lights Yamaya the only Kadarabo. Sami Maro. It is a door, Sami Machodanger Mo Mayardi. May punner the thinking, you to Blamina. Kadarabo, Nizar Kado, Anya Kadu to Lilia did she double lights Yamaya to Lilia, Kadarabo Adisa. Sami Matin Minida did I sit on about Ziale, 27:56 minutes Ziale, this means Sumi Malerby. Kadarabo. Kazarawa, not a freely color. Adele some mimale cut to mimale Kadaraba. Adela thing is a matsaka in a de video cut to a sikalapa narkaina musono, Narana Tino Coletaka in a de Yang Yaroko. Yang to Tiale, you to life church Narang to Tiara by Yamaya to like Jaco. I did as see cut to me more. Kadarabo, see cut to me more. See cut to my love, see cut to me, page I double see. Kadu angye dream ek paisa mi mar ade dashi. Kadarabo. Kadarabo meradi. Soy number patabarni hinjau. Munbai munbenai gumai. Huh? Soy number ni hinjau munbenai gumai. Sure जाखो आंथ' सय नम्बरनि हिनजाव रावखौबो मोनबोआखैलै गैलालै मारै जाखोलै लागाव डाबल इन्ट्रेस्ट Kadarabo sami marorbai ya khatumi male